बे बोसोनफोरनिफ्राय मानसिया गियान आरो फोरोंनायखौ मोननो हायो आरो गोथौ बाथ्राफोरखौ बुजिनो हायो। आखल गोनां, न्याय आरो धोरोमिया जायो। जे बोसोनफ्रा रोङि मानसिफोरखौ गोरों खालामो आरो जोहोलावफोरखौ फोरोङो, गियानि मानसिफोरखौबो रोंसिन होयो आरो गोरों मानसिफोरनो लामा दिन्थियो। बोसोननि थाखोमानाय आरो गियानिफोरनि मोनहासयै बाथ्राफोरखौ मिथिहोयो। फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि। मूर्खफोरहा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इच्छा गैया। अ बिसा, नोंनि नोम्फानि फोरोंनायखौ खोनासंदो आरो नोंनि नोमानि बुंनायफोरखौ लादो। बिसोरनि फोरोंनायफ्रा खर'आव खावखानाय मोजांथार फालि एबा गोदोनायाव गाननाय मोजां मालाया जेरै समायहोयो, बेबादि बिसोरनि फोरोंनाया नोंनि आखलखौ मोजांसिन खालामो। आंनि बिसा, पापीफ्रा नोंखौ बुरखायोब्लाबो नोङो गावखौ हमथादो। बिसोरो होनोब्ला जोंजों फैदो, सोरखौबा सिथारनो खाबु मोनो खोमा, जोङो जंखमाहैनि, दाय गैयि मानसिफोरखौ आक्रमण खालामहैनानै जोङो रंजाहैनि। बेहेरबारियाव जेरै गोदोलाङो बेबादिनो जोङो बिसोरखौ गोथाङैनो फोजोबहैनि। जों बिसोरनि दाम गोसा मुवाफोरखौ लाबोनो हागोन आरो जोंनि न'फोरखौ लुथिनाय मुवाफोरजों बुंफबहोनो हागोन। जोंजों लोगो जाफैदो आरो लुथिनानै जोङो मा मोनो बेखौ रानलायनानै लागोन। आंनि बिसा, बेफोरबादि मानसिफोरजों दाथांफा। बेबादि मानसिफोरनिफ्राय गोजान जानानै था। बिसोरो इनाय हाबाखौ दान्दिसेबो मावालाबानो थानो हाया। मानसि सिथारनो बिसोरो लागारबो थामथिम। जेसे दाउसेनखौ नोङो हमनो हास्थायो, बे दाउसेन नुजासे नोङो जे सानाया मुंबो हाबायाव फैया। आन्थाय जाया जे सायो, बिसोरो गावसोरनो जेयाव नांनानै थैयो। लुथिनाय हाबायानो लुथिग्राफोरखौ सिथारो आरो राग गोनां मानसिफ्रा रागजोंनो थैयो। खोनासंदो, गियाना लामानिफ्राय आरो हाथाइसालिनिफ्राय हांख्रायहरदों। नोंसोरनि लांनाफोराव आरो जेराव मानसि ज' जादों बेफोरावनो गाबज्रिबायदों। मूर्ख मानसिफोर, नोंसोरो बेसे गोबाव मूर्ख जानानै थाबावनो? गियानखौ मुगैनानै नोंसोरो बेसे गोबाव रंजाबाय थाबावनो? नोंसोरो सोलोंथारनाय नंलिया नामा? नोंसोरो आंनि फोरोंनायखौ खोनासंदो। आङो नोंसोरनो मोजां परामर्श होयो आरो आंनि गियानखौ नोंसोरनो होयो। आङो नोंसोरखौ लिंहरबाय थादों, आन्थाय नोंसोरो खोनासङाखै। आंनि परामर्शखौ नोंसोरो लायाखै आरो आंजों नोंसोरो फोसाबजानो हास्थायाखै। बेनिखायनो जेब्ला नोंसोरो निदानाव गोग्लैगोन, अब्ला आङो नोंसोरखौ मिनिनो मोनगोन। जेब्ला नोंसोरो गिख्रंगोन, अब्ला आङो नोंसोरखौ नायफिननाय नङा। जेब्ला गिथावथाव बारहुंखा बादि सैनांनाया फैयो आरो दुखु आरो दाहाया थायो, अब्ला नोंसोरो आंखौ हास्थायगोन, आन्थाय आङो सेंनाय नङा। जेरावबो नोंसोरो आंखौ नायगिरगोन, आन्थाय नोंसोरो आंखौ मोननो हानाय नङा। मानोना नोंसोरो जेब्लायबो गियानजों थाबायाखै आरो फोरबोनि बोसोनखौ लायाखै। नोंसोरो आंनिफ्राय परामर्श लानो हास्थायथाराखै एबा आंजों फेंजाथाराखै। बेनिखाय गावनि मावनाय बादि नोंसोरो बिथाइ मोनजागोन। रोङि मानसिफ्रा थैयो मानोना बिसोरो गियानखौ नाजावा। मूर्ख मानसिफ्रा गाव गावनि मावनायजोंनो संहार जायो। आन्थाय जायफ्रा आंनि बुंनायफोरखौ खोनासङो, बिसोरो खारग'यो, बिसोरो खारग'थारगोन, बिसोरहा जेबो गिनांगौ गैथारा। अ आंनि बिसा, आंनि फोरोंनायखौ सोलोंदो। आंनि फोरोंनायखौ जेब्लायबो दाबावगार। गियाननि बोसोनखौ खोनासंदो आरो बिनि मानिखौ बिजिरनानै लानो हास्थायदो। नंथारगौयैनो गियानखौ हास्थाय आरो बेयाव मा दं बेखौ बिजिरनानै नाय। रुपा एबा थाखोमानाय दोहोनखौ नायगिरनाय बादि ब्रा ब्रा नायगिरथाबदो। नोङो नायगिरोब्ला फोरबोखौ गिनाया मा बेखौ मिथिनो हागोन आरो इसोरा सोर बेखौ मिथिनो मोनगोन। जायहा गियानखौ होयो बियो बे फोरबोआनो। बेनिफ्राय गियान आरो मिथिनो हानाया फैयो। धोरोमियाफोरनि थाखाय बियो गियानखौ बुथुमनानै दोनो आरो न्यायफोरखौ बियो रैखा खालामो। न्यायनि लामाखौ बियो दिथा होयो आरो गावखौ फोथायग्राफोरखौ बियो बेङो। नोङो आंनि बाथ्राखौ खोनासंब्ला धोरोम, न्याय आरो मोजाङा मा बेखौ मिथिनो हागोन आरो नोंनि मावनांगौखौबो मिथिहोगोन।
नोङो गियानि जागोन आरो नोंनि गियाना नोंखौ रंजाहोगोन। बिजिरनो आरो बुजिनो हानाय गियाना नोंखौ रैखा खालामगोन आरो गाज्रि मावनायनिफ्राय नोंखौ हमथागोन। बाथ्राजों गोसोखौ फुदुंग्राफोर, पापनि लामायाव थाबायनो धोरोमनिफ्राय एरखेग्राफोर, गाज्रि हाबा मावनो गाहाम मोनग्राफोर आरो मावनानै रंजाग्राफोर आरो फोथायजाथावि मानसिफोर, बेफोरनिफ्राय बे गियाना नोंखौ रैखा खालामगोन। गोदै रावजों बुरखायग्रा, बिसाय नागारग्रा आरो हाबानि समाव समाय लानायखौ बावगारग्रा गाज्रि हिन्जावफोरनिफ्राय नों गावखौ हमथानो हागोन। बे गाज्रि हिन्जावनि न'आ गोथैनि लामायाव, बेयाव थांग्राफ्रा थैनायनि हादराव थाङो। बिनियाव थांनायफ्रा रावबो फिनफिना एबा बियो जिउनि लामाखौ मोनफिना। बेनिखायनो नोङो मोजां मानसिनि लामाजों थाबाय आरो धोरोमनि लामायाव था। धोरोमिया मानसिया इसोरनि सिगाङाव दाय गैयि बेफोरल' जोंनि बे हादराव थानो मोनगोन। आन्थाइ इसोरा दुष्टफोरखौ बे हादरनिफ्राय बोखागोन आरो पापीफोरखौ गोजान खालामगोन। ओइ आंनि बिसा, आंनि फोरोंनायफोरखौ दा बावगार, आंनि फोरोंनायफोरखौ गोसोखांफ्लायदो। आंनि फोरोंनायफ्रानो नोंखौ गोबाव जोरहोगोन आरो उन्नति जाहोगोन। मानिनाय आरो बिसास खालामनायनिफ्राय गाव गावखौ गोजान दाखालामथार। नोंसोरो बेफोरखौ मालाफोर बादि गानदो आरो गोसोआव लादो। नों बेफोरखौ मावब्ला इसोर आरो मानसियाबो हामजागोन। गोसो मानिजों फोरबोखौ बिसास खालामदो। नोङो गावनि मिथिनायाव भरसा खालामनो नाङा। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो। बेनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। नोङो दा मा रोंगौ, बिनिख्रुइ रोंसिनगौ होननानै दासान। फोरबोनि बोसोनखौ फालिदो आरो इनाय मावनायखौल' गारदो। नोङो बेफोरखौ मावब्ला बेनो जखमफोरखौ गाहोग्रा आरो सानाय सुनायफोरखौ सोखाग्रा मोजां मुलि जागोन। नोंसोरनि हुनिफ्राय मोननाय मोजांसिनथार आबादखौ फोरबोनो दान होनानै मान होदो। नोङो बेबादि मावब्ला नोंसोरनि बाख्रिफ्रा आबादजों बुंफबजोबगोन आरो दोनथुमलायनो हानाय आग्लाय बिग्लाय द्राखा बिदैफोर मोनगोन। अ आंनि बिसा, फोरबोआ नोंनि गोरोन्थिखौ नोंनो दिन्थिब्ला नोङो गोसो होनानै खोनासंदो आरो बेखौ नोंनि साबदाननि लागैसो होननानै साननानै लादो। बिफाया गाव अनसिननाय बिसाखौ जेरै फेङो, बेबादिनो फोरबोआ जायखौ अनो बेखौ फेङो। जायहा गियान दं आरो बुजिनो हानायखौ मोनो, बे मानसिहानो गोजोननाय थायो। रुपानिख्रुइ बियो लाब गोनांसिन, सनानिख्रुइ दाम गोसासिन, अलंखारफोरनिख्रुइ गियाना दाम गोसासिन। नोंनो गोनांथार मुंबो मुङाफोरजों बियो सुनायजाया। गियानानो नोंनि आयुखौ फोलावो आरो बेजों दोहोन सम्पति आरो मानखौबो मोनो। गियानानो नोंनो गोजोननायखौ होयो आरो बेनो जोबनायसिम गिनाङाजासे नोंखौ दैदेनलाङो। जायफ्रा गियानि बिसोरो सान्थिखौ मोनो। गियानानो बिखौ फोथांनानै लाखियो। फोरबोआ गावनि गियानजों पृथिबिखौ सोरजिबाय। गावनि मिथिनायजों बियो आकाशखौ फसंबाय। फोरबोआ गावनि गियानजों दैमाफोरखौ बोहैहोबाय आरो जोमैनिफ्राय नखा हाहोबाय। अ आंनि बिसा, गियान आरो बिजिरनो हानायखौ नोङो लाखिफ्लायदो। जेब्लायबो नोङो बेफोरखौ गावनिफ्राय गोजान दाख्लाम। बेफोरनो नोंखौ गोथाङै लाखिफ्लायगोन, गोजोन होगोन आरो नोंनो सान्थि होगोन। नोङो संसाराव गिनाङा जासे खामिलांनो हागोन आरो नोङो सौग्रावथारनाय नङा। नोङो उन्दुनो थांब्लाबो गिनाय नङा, हरसेमानि मोजाङै उन्दुलांनो हागोन। दहमै संहार जानाय एबा बारहुंखा बादि फैनाय दुष्टफोरखौबो गिनांगौ गैया। फोरबोआनो नोंखौ बेंगोन, बियो नोंखौ फानाव खोख्लैथारनाय नङा। सोरखौबा मोजां खालामनांगौ दंब्ला हागौमानिखौ नोङो मावदो। मावनो हानायखौ गाबोन मावगोन होननानै नोङो गावनि फाराफुरुसिखौ नेथ'होनो नाङा। गावनि फाराफुरुसि दुखु मोनगोन मोनसेबो हाबाखौ नोङो मावनो दासान। बियो नोंखौ खाथिनि मानसि होननानै फोथायो। नोंखौ सैहोयि सासेनिबो जेङा नोङो दाबुं। बाथ्राजों फुदुंग्रा मानसिफोरखौ नायनो दाबाय एबा बिसोरबादि नोङो दामाव। मानोना इनाय मावग्राखौ फोरबोआ मुगैयो, आन्थाइ धोरोमियाखौ बियो बिसास खालामो। दुष्टनि नखरखौ फोरबोआ साव होयो, आन्थाइ धोरोमियानि नखरखौ बियो बोर होयो। निन्दिग्राखौ बियो निन्दियो, आन्थाइ बुरैफोरनो बियो दया दिन्थियो।
गियानिया गाहाम मानखौ मोनगोन, नाथाय मूर्खआ मान गैयि खालामजागोन। अनजाग्रा प्रियफोर, बेफोरनो जाहैदोंमोन बोसोन बिजाबनि 1 बालाब, 2 बालाब, 3 बालाबनि इसोरनि बोसोनफोर। बे बोसोनखौनो आङो खन्थाइ महरै नोंथांमोननो फरायनानै होदोंमोन आरो बेखौ खोनासंनायनि गेजेरजों हयथ' गोबां बाथ्राफोरखौ मोनथिनो मोनदों, गोबां बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों। इसोरनि बोसोना आरो गियाना जोंखौ मा खालामनो हायो बेयावहाय बेखौ बुंनाय जादों। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो सानफ्रोमबो गियानि जानानै थांना थानो नाजानाया मोजां आरो बेखौ बेबायदि फरायना होनायनि मोनसे गुबै ओंथियानो जाहैबाय जोंनि गेजेराव गोबां बेक्तिफोर दङ, फोथायारिफोर दङ, जायफोरा बाइबेलखौ गावनि मेगनजों फरायनानै लानो हाया। सोरबा मेगननि उसुबिदा जानो हागौ आरो माखासे मानसिफोरा फरायनो थाखायनो सुबिदा मोनासै। दा बेबायदि गोबां फोथायारिफोर दङ। दा बेयावहाय बिथांमोना खोनासंनायनि गेजेरजों जेन आशीर्बाद मोननो हायो, बे थांखिखौ लानानै खन्थाइ महरै बे बोसोनखौ फरायनानै लाना फैदोंमोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों, खोनासंनायनि गेजेरजों इसेब्लाबो आशीर्बाद मोनदों, आइडिया मोनदों होनना फोथायदों। इयुननि समाव गोदान भिडिअ लाना फैफिनसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।